दुखुनांथाव जाथाय मा गामिमोनलाय बियो फुलकुमारि गामियावहाय अर खामदों। अर खामनानै गंसे न'खरा एकदमबारे सयहांगार जाजोबदों। खामनाय जाथाया जाहैबाय नैबेहाय हाग्रा दंमोन, हाग्रा गोरान। बे हाग्रा गोरानखौ सोरबा सिनाय मोनै मानसिया माने सावनानै गालांदों। सावना गालांनायनि थाखाय बेयाव खामनायानो न'आ साखाथियाव थानायलाय बारजों बिरलांनानै अरा खामबाय आरो अरखिफोरा बिरलांनानै खामबाय। दा बेयावनो दिनै एमएलए सारा फैदों। नायदो नोंथांमोन माबायदि सयहांगार जादों। एकदमबारे जेबो थाखायाखै आरो ना, गासिबो खामजोबदों। नै गासिबो खामजोबदों। बिराद दुखुनांथाव जाथाय, मोनसेबो थाखायाखै। थारैनो दा समावहाय हाग्राया गोरान जानायलाय हाग्राफोराव जेने थेने अर सावजाया। न' बिगुमाया नैबे बेनो, बिथांमोनहा न' खामजानानै दा नैबेयाव थायो। गासै बिसोरनि फेमिलिया 8 जन जाहैदों। 8 जन फेमिलि, दा नैबे थायो बिसोरो 8 जनबो। नायदो गासिबो खामजोबदों, थोरसि लथा गासिबो खामजोबदों। नायदो नै फरायग्रा खिथाबाबो लेखायाबो खामदों। थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। सि जोम गासिबो खामजोबदों। दिनै बेयाव एमएलए सार बिथाङा खौरां लाफैनायजों लोगोसे कम्बल, त्रिपाल, बिदिनो गानग्रा जोमग्रा जि होफैबाय आरो बेजों लोगोसे TCLCC मासिगिरि बिथां निथुनजय नार्जारि बिथाङाबो फैदों।